माबोरै ज' जानो? दा दिनै बिपिएफ हान्जाया बिपिएफखौ सिफायनानै इउपिपिएलआव थांगोन ना इउपिपिएलआ इउपिपिएल हान्जाखौ सिफायनानै बिपिएफआव फैगोन? ना मोन्नैबो हान्जाखौ सिफायनानै गोदान मोनसे हान्जा दालायगोन? ओमफ्राय मोनसे जाहैबाय दिनै जोङो जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जोङो माने बिटिसिखौनो लाखिगोन ना जों बिटिआरखौ लाखिगोन? दा बिटिसिखौ माने सिफायनानै जों बिटिआरखौ लाखिगोन? दा बेफोर कुइसना दिनै थिग जालायनांगौ। अबे मोजां अबे गाज्रि जों बासिनांगौ। दा बे ओमफ्राय लोगोसे बिटिसिनि सिपआ सोर जागोन? हाग्रामानि सिपखौ गारगोन ना माने इउपिपिएलनि प्रमद बर'नि सिपखौ गारगोन? सोर जागोन? दा दिनै बेफोरनि गेजेराव क्लियार जालायनानै जोङो अबे जाथिनि मोजां बेखौ सिन्था खालामनानै जाथिनि थाखाय जुदि बयबो सानदोंब्ला, जाथिया देरसिन होनना सानदोंब्ला गासिबो गारजोब, बयबो गारजोब। आंबो सिटबो नाङा, आंनो माने पावारबो नाङा, एकमाथ्र जाथि देरसिन। दा बेखौ लानानै माव। दा दिनै जाथिनि थाखाय मावनोब्ला अबे मोजां दा दिनै बिटिसिआ साबसिन ना बिटिआर साबसिन? दा बे मोननैबो जाला। रायजो राजाखौ बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जाबाय। नैबे आंनि अनजालु फंबाय हरिचर ब्रह्म, अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि प्रेसिडेन्ट, आरो नैबे आंनिनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनिनो एसिस्टेन्ट सेक्रेटारि रावखुंगुर बसुमतारी, ओमफ्राय नैबे जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि ट्रेजारार गनेश बसुमतारी। दा जों दिनै माखासे बाथ्रा रायजो राजानि सिगाङाव बुंफोरनो होननानै बेयाव ज' जादों। दा बयबो मिथिदों रायजोफ्रा दासान्दि बर'फोरनि गेजेराव ज' जालायनांगौ होननाय बाथ्रा, खौसे जालायनांगौ बे बाथ्रा दिनै मोनसे माने मोनसे धौ बर'नि गेजेराव फैदों। दा बयबो लुबैदों, ज' जानो नागिरदोंब्ला मोजां खोथा, ज' जालायनांगौ, बिनि रावबो बेरेखा नङा। खौसे जाथारनांगौ आरो खौसे जालायनानै ज' ज' मावलांनांगौ, बेखौ बयबो लुबैदों। बे रायजो राजाफ्राथ' ओरैनोबाबो बयबो थि दंखायो। रावबो रायजो राजानि गेजेराव गावस्रालायनाय जेबो गैया। खिन्थु गावस्रादोंबा पार्टियावसो। दिनै पार्टिनि गेजेराव गावस्रानाय फैदों। दा बे पार्टिखौ ज' खालामनायनि बाथ्रा। दा बे बेयावनो मोनसे कुइसन जायो, बे पार्टियाव गावस्रालायदों जेब्ला पार्टिया मानो सिगाङाव गावस्रालाया? मा खारनाव गावस्रालायामोन? बे जिनिसा सिगां प्रश्न फैयो। आरो दिनै ज' जानो नागिरदोंबा मा मा पइन्टआव ज' जागोन? फर्मुला मा? दा दिनै बे फैयो। आं दा बेखौ बुंलायदों, दिनै जायफ्रा ज' जानो होननानै बुंदों, ज' खालामनो नागिरदों, दा ज' खालामनो नागिरग्राफ्रा दिनै माबा मोनसे फर्मुला दं नामा? दा दिनै ज' खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर' बे बुंगासिनो दं जे खौसे खालामनायनि बाथ्रा, बर'नि रिजनेल पार्टि, हारिनि थैजों दाजानाय बिपिएफ आरो इउपिपिएल बिसोरखौ ज' खालामथारनांगौ, बे बाथ्राखौ बुंगासिनो दं। दा बिनि गेजेराव कुइसना बेनो जे दिफेन बर'मोनहा बे हान्जा मोननैखौ ज' खालामनायनि माबा मोनसे फर्मुला दं नामा? बिसिनाव माबा मोनसे ज' जानायनि माखासे मेकानिजम दं नामा? बे बाथ्राखौ जों रायजो राजा बयबो मिथिनो लुबैयो। ओरैनो ज' जानांगौ होननाय कमन बाथ्रा, बे बयबो बुङो ज' जानांगौ, खौसे जानांगौ। खिन्थु मिटिं पइन्टआ मा? जों बोरै ज' जानो? बाथ्राया बेसे गिदिर खोथा। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माने आफादगिरि बिथांमोना खुला खोथा बुंनांगौ, ओरै ओरै खारनाव ज' जानांगौ। मा मा खारनाव? बेखौ बुंनो हानांगौ। दिनै बेखौ बुंनो हायाब्लानो ज' जानांगौ ओरैनो बे बारावनो बुंगोन, बारावनो जोबलांगोन। बे बेखायनो जोङो खुला खुलि बुं, माबोरै ज' जानो? दा दिनै बिपिएफ हान्जाया बिपिएफखौ सिफायनानै इउपिपिएलआव थांगोन ना इउपिपिएलआ इउपिपिएल हान्जाखौ सिफायनानै बिपिएफआव फैगोन? ना मोन्नैबो हान्जाखौ सिफायनानै गोदान मोनसे हान्जा दालायगोन? ओमफ्राय मोनसे जाहैबाय दिनै जोङो जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जोङो माने बिटिसिखौनो लाखिगोन ना जों बिटिआरखौ लाखिगोन? दा बिटिसिखौ माने सिफायनानै जों बिटिआरखौ लाखिगोन? दा बेफोर कुइसना दिनै थिग जालायनांगौ। अबे मोजां अबे गाज्रि जों बासिनांगौ। दा बे ओमफ्राय लोगोसे बिटिसिनि सिपआ सोर जागोन? हाग्रामानि सिपखौ गारगोन ना माने इउपिपिएलनि प्रमद बर'नि सिपखौ गारगोन? सोर जागोन? दा दिनै बेफोरनि गेजेराव क्लियार जालायनानै जोङो अबे जाथिनि मोजां बेखौ सिन्था खालामनानै जाथिनि थाखाय जुदि बयबो सानदोंब्ला, जाथिया देरसिन होनना सानदोंब्ला गासिबो गारजोब, बयबो गारजोब। आंबो सिटबो नाङा, आंनो माने पावारबो नाङा, एकमाथ्र जाथि देरसिन। दा बेखौ लानानै माव। दा दिनै जाथिनि थाखाय मावनोब्ला अबे मोजां दा दिनै बिटिसिआ साबसिन ना बिटिआर साबसिन? दा बे मोननैबो जाला। बे मोननैयाबो जालाब्ला सेपारेट स्टेटनि थाखाय आवगाय, आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय आवगाय, अब्ला ज' जाहैगोन। बेयावनो रायजोफ्रा ओंखारगोन बयबो दोलो बोलो। आरो बेखौ जुदि खालामाब्ला दान रायजो नांनायनि रायजो बिथ'आ जों दान रायजोनि थाखाय जों नांथ'लाया, जों बिटिसिखौनो मावग्रोनि। माव, बेबो ज' जा, बिटिसिनि थाखाय माव। दा
दा जोंखौ खुला खुलि बुंनो लुबैदों दा दिनै बिटिआर बिटिसि बेखौ कम्पेयार खालामब्ला जों नुयो बे बिटिआराव जेबो गैया बे बिटिआरनि थाखायनो दिनै गन्दगल जादों बे बिटिआरनि थाखायनो दिनै बर' हारिनि गेजेराव मोनखानाय बिटिसिआ पावारा दिनै जोबलांनो नागिरदों ओंखायनो जोंनि 6 सिडिउल बे बिटिसिआ मोनसे बिराद गिदिर जोंनि थाखाय माने सेपारेट स्टेट नेक्स्टआव बेनोमोन आलादा रायजोनि नेक्स्टआव बेनो दा गथे बे बिटिसिखौनो जों दिनै ज' मावलायनायमोनब्ला जोंनि गेजेराव गावस्रानाय फैयामोन नाङै बाङै जों जुदि बे बिटिसिखौ माने माबानानै मावफुंनो होआजासे बिटिआरनि थाखाय जों जुदि नांजा जुदि जोङो नाङा माय खालामाब्ला आन्दलन खालामाब्ला सहि खालामाब्ला बिटिआरखौ जोंनि गेजेराव गावस्रानाय फैयामोन जाथिनि सेन्टिमेन्टआ अबाव दंमोन जाथिनि सेन्टिमेन्टआथ' बिटिसिआव दंमन बिटिसिजों मावफुंनाय दिनै बे 6 सिडिउल बयबो बुजिना मानसिया मिथिगौ 6 सिडिउल बिटिसिजों जों जौगानो हागोन डेभेलप खालामगोन बेनि जोंनि प्रटेक्सननि मोनसे राहा उफाय बेखौ सानदोंमोन खिन्थु बिटिसि फैनाय लोगो लोगो दिनै जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जाबाय बिटिसिआव दिनै बिटिसि फैनाय लोगो लोगो जोंनि पावारा गोमालांजोब्बाय जोबलांजोब्बाय बिटिआर फैनाय लोगो लोगो जोंनि बिटिसि पावारा गोमालांजोब्बाय जोबलांजोब्बाय दा गन्दगलाथ' बेफोराव जादों दिनै बेफोरनो गन्दगल दा बिनि गेजेरावबो ज' खालामना दोनब्ला मोजां बाथ्रा जों वेलकाम खालामो मारै ज' खालामना दोन दा मोनसे बाथ्रा ओंखारलायदों स्टिक भाइरेल जादों आरोखि हाग्रामा महिलारि स्टिक हरलायनाय खोथा जों मोनबाय दिनै बै समाव 2020 जेब्लानाखि माने बिटिसिनि पावाराव फैसै सरकार दानसै बे समाव हाग्रामा महिलारिया स्टिक मोनसे हरदोंमोन दा स्टिक हरनाया दिनै भाइरेल जाबाय जे ज' जालायनांगौ ज' जानानै माने बिटिसिखौ सालायनांगौ बेथ' मोजां स्टिकमोन बियो जे जों बिजेपिखौ जुदि गारलायनानै जुदि मोननैजों जुदि ज' जालायनानै माबा जायोब्ला मोजांमोन खौसे जालायोमोनब्ला मोजां मावनो हायोमोन आरो बेयाव मोनसे खोथा जों खोनाबाय थादों जे हाग्रामा महिलारि स्टिक हरनायखौ जों बै समाव खोनादों ओमफ्राय लोगोसे जों बै समावबो खोनादों जे सिबा बिसिनि जाथोंसैलै बि फैहरनाय जाथोंसै प्रमद बर'नो जाथोंसै बे बाथ्राखौ जों खोनादों बे समाव आं पार्टि प्रेसिडेन्ट जानो थानोसै बे बाथ्राखौ जों बे समाव हाग्रामा बुंदों होननानै खोनाबाय थादों आरोखि खोब लिबारेल आरोखि आरो स्टिकनि स्पिरिटआबो बेनो आरोखि दा जों स्टिक हरनाय बे स्पिरिटआबो बेनो दा एथ' मोजां परिबेसमोन बै समाव खिन्थु बै समावथ' माने ओरैबायदि मोनसे माने दुगामारा फैबाय एखेबारे बिराद माने गोहोगोरा इउपिपिएलआ बै समाव फरायसा आफाद दिफेन बर'मोनाबो ओरैबायदि दुगा बै समाव एखेबारे खुनु गोरोबथारा इउपिपिएलआ बिपिएफजों गोरोबथारा नांगौबा बिजेपिजों गोरोबनानै खामानि मावगोन आरो बिजेपिजों गोरोबनानै खामानि मावब्ला बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट खालाम गोरलै जागोन मोजां जागोन बेखायनो बिपिएफखौ नाङा आउट खालामनानै माने बिजेपिजों गोरोबना लादों बिजेपिजों सरकार दादों इलिगेल जेराव बिपिएफआ 17ता देरहाबाय सरकार दानो 7 नांगौ आरो बे सरकार दानो आवगायब्लानो हयथ' बे 7 फैखायो बेनो जाखायो बर'नि सरकार जायो दा खिन्थु बेखौ खालामाबानो जेनेबा जागोन जोंना लिलि हटेलाव थांलायनानै हेमन्त बिश्व शर्माजों थांनानै रायलायहैबाय ज' बेखौनो लिलि हटेलावनो नाटक खालामबाय ड्रामा शिलंआव बेरायबाय अबावबा बेरायहैबाय दा नै बिपिएफखौ आउट खालामथारनायखाय बिपिएफखौ माने माबा एरेस्ट खालामनो मानो बायदिसिना खोथा बुंबाय दा बेबादिजों गोरोबनाय जायाखिसै दा इउपिपिएल बिजेपि सरकार दानाय जाबाय दा ज' जानांगौ बाथ्राब्ला बै समाव बिराद गोरलैमोन आरोखि जेराव हाग्रामा स्टिक हरलायदों बेखौ माने रायलायनांगौमोन ज' जानांगौमोन ज' जायाखिसै दा दिनैनि दिनाव मा मोनखो दिनै जा दोनखाबाय स्टिकखौनो मोनाखै एबसर्ड बुंबाय दा दिफेन बर'आ स्टिकखौ मोनाखैनो मानो मोनाखै स्टिकआ जों हरदोंब्ला मा मोनाखै आरो जाय हरग्रा बेथ' नै बुंनानै लादों आरो जोंबो खोनादों आंबो स्वयं रायलायदों जे स्टिकखौ हैमारामोन नामा होननानै हैदों बेखौ बुंबाय आरोखि अजेन दैमारिया गाव बुंबाय आंनो हैदों स्टिकखौ आरो हैनाया मनेस्वर माने दैमारिनो हैदों आरोखि अजेन दैमारिया मनेस्वर दैमारिनो हैदों आरो बै समाव मनेस्वर दैमारिया थायो अफिसाव थायो बे साबासो मानसि दं बिसोरजों आं बेयावनो होबोदों बे बाथ्राखौ अजेन दैमारिया बुंदों आरोखि आरो दिनै जाखि बुंदों बे बाथ्राया नंगौ बै समाव मनेस्वर दैमारिनो थाखायोमोन अफिसाव एबसु अफिसाव बेनि थाखायमोन दा गथे गजेन दैमारि बुंनाय बाथ्राया सैथो जागोन जों बेखौ मिथिगौ जों साननानै लानो हायो दा दिफेन बर'आ स्टिकखौ मोनाखै होननायसो दुर्भाग्य बेसो गाज्रि आरोखि माने बे मोनाखै दिनै होननाय खारना बेनो जाबाय बै समाव बिसोर गोरोबनो गोसो गैखामोन बिसोर बै समाव बिराद नेग्लेक्ट खालामदों ज' जानायखौ बिपिएफ होनब्लानो ओरैबायदि दाय होखानाय एखेबारे बिरादनो खुनु मिलायनायनि खुनु मोनसे लामाखौनो दोनखायाखै बिपिएफ थाखा जाख्लबग्रा माने कराप्टेड पार्टि जेरावबो माने करापसन पार्टि होननाय मोनसे गिदिं खालाम माने बाथ्रा बुंबाय थानाय हाग्रामाखौ बिराद दाय 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै दाय होबाय थानाय माने गोरोबनायनि मिटिं पइन्टआनो जेबो गैखाया बे समाव बेखौ जों नुबोखादों आरोखि दा दिनै बिनि गेजेरावबो
दिनै दिपेन बर'मोनहा ज' जानो नागिरदों दिनै ज' खालामनो नागिरदों मा खालामनांगौ ज' खालामनो नागिरदों मा जाखो दिनैलाय माबा खैफोद जाखो दिनै सोरहा खैफोद जादों फालाय दिनैसो ज' जानो नागिरदों मा खैफोदाव दिनै ज' जानो नागिरदों जाथिया जे खैफोद जानो नागिरदों बेखौथ' दिनैसो गुरुत्वआखै आंथ' जानो नुदों जाथिया खैफोद जानो नागिरदों होननानै माने ज' जानो नागिरदोंब्लाथ' मोजां खोथामोन आरो जाथिया जुदि खैफोद जानो नागिरदों होननानै मिथिगौब्ला दिनै एथ' जे माने बे माने आसाम सरकारा बिजेपिआ दिनै एजिपिनि एलाइन बिजेपिआ जे दिनै बिटिसिआव जे माने बिटिसिखौ सिफायनानै दिनै पलिसि लागासिनो दङ दिनै बेखौथ' फंसे खोथा बुंबाखै दिपेन बर'मोनहा मानो प्रटेस्ट खालामाखै बिटिसिआव माने दिनै आसाम गभर्नमेन्टआ हाबसननानै बिटिसिखौ सिफायनो थाखाय अनेक गाज्रि मावगासिनो दं मोनफा दिनै बेयाव फंसे खोथा दिपेन बर'आ बुङाखै फंसे खोथा बुङाखै नै बिटिसिआव बर' रावाव माने अफिसियेल राव बर' रावा अफिसियेल राव बेखौ बोखारनानै दिनै मा जाखो आसाम गभर्नमेन्टआ माने असमिया रावखौ कम्पालसारि अफिसियेल माने राव खालामना हरबाय दा दिनै बेनि प्रति जेबो बुङाखै दिपेन बर'मोनहा दिनै आसामाव बर' रावा एस'सियेट अफिसियेल राव दा दिनै एस'सियेट अफिसियेल रावखौ दिनै बोखारनानै बेयाव आसामाव गासिबो रावा कम्पालसारि माने असमिया राव जाबाय अफिसियेल राव असमिया रावा दा बेयावबो जेबो बुङाखै मानो बुङाखै बे समावलाय मानो सिरि आरो जों मोनफा दिनै बिटिसिनि पावारखौ लांबाय थानाय जों नुबाय 16टा डिपार्टमेन्ट लांनाय जों नुबाय डिसिखौ माने बिटिसिआव माने हरनाय जों नुबाय जइन्ट सेक्रेटारि खालामबाय डिसिखौ डिडिसिनि डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि चेयारमेन खालामबाय जेरावबो डिसिफोरखौ खालामना हरनाय जाबाय दा बे एफा गिदिर माने बिटिसि फोजोबनायनि खामानियावहाय मानो जेबो बुंजाया दिपेन बर'मोनहा दा दिनै दरं उदालगुरि मोनसे एमपि सिट दाबाय बानायबाय बेथ' 6 सिडुल एरियायाव नोङो मोनसे सिट जायो ट्राइबेलनाव जायो दा जों ट्राइबेलनाव खालामाखिसै बेखौ दा बे समाव माने दरं उदालगुरि लांनानै आसामनि सिमाजों बिटिसि सिमाखौ बोखारनानै लानानै दरं उदालगुरि समस्ति बानायबाय बे समाव दिपेन बर'मोनहा सिरि मानो बुंजाया दिनै बे समाव मानो सिरि थागोन आरो दिनै बिटिसिआव नोङो 15टा सिटनि गेजेराव माथ्र माने 6टाल' सिटखौ माने ट्राइबेल रिजार्भ खालामबाय 8टा समस्ति जेनेरेल खालामबाय हरै 6 सिडुल एरियायाव गासिबो ट्राइबेल थाखाय रिजार्भ जाजोबनांगौ दा दिनैथ' जेबो बुङाखै अब्ला खैफोद जानाय समाव जेबो बुङासै एथ' गिदिर खैफोद थांबाय जेबो बुङाखै दा दिनैसो मा खैफोद जाखो दिपेन बर'मोनहा ज' जानाय बाथ्रा बुंनो मा खैफोद जाखो माने दिनै नुदों जे हेमन्त बिश्व शर्माया दिनै इउपिपिएलखौ माने एलाइनाव लालिया इलेक्सनाव जोगारबाय थारमाने दा जोगारनाय लोगो लोगो इउपिपिएलआ इलेक्सन देरहाला बेखौ नुबाय माने हारसिं जाबाय इउपिपिएलआ बे इलेक्सन देरहानाया गोब्राब जाबाय दा बेखायनो बिफद नुबाय दिपेन बर'मोनहा बे माथो जोबथारसै माबाया इउपिपिएलआ दा बेखायनो ज' जानांगौ बेखायनो बिरादनो दा बेसो दिनै नुजादों दिनै ज' जानायनि बाथ्रा बुंनायानो बेनो आरोखि बेबादिथ' जों दस्रा मोनसे खारन नुहुरा दा मोनसे सल' दं आरोखि सियाल बुन्दानि सल' आरोखि बे दाउ नागिरनानै एखेबारे हाग्रा बंग्रा गिदिंनानै टाउनाव फैबाय दाउ नागिरबाय अबा दैखौ बोरै गलांबाय सियाला जेब्ला गावहा दैखौ बोरै गलांनाय लोगो लोगोनो बेयो बिराद हब्राय हवा होनना हब्राबाय आरोखि हब्रानाय खैफोद जानोसै बांग्रि जानोसै बयबो दं ओमफ्राय बे दैखर बोराया बयबो लिंहरजोब्बाय गासिबो दैखरफोरा हाबबोजोब्बाय जेब्ला दैखरफोरा हाबजोबो बयबोथ' नंबाय बांग्रि जामारसिगोन बेखायनो दैखरफोरा हाबजोब्बाय जेब्ला दैखरफोरा बयबो हाबजोबो सियाल बुन्दाना मा जाखो बिनि बिखुं फिनजाब बारनानै बोरियाव बारख्लांबाय आरो गाहा बिफद मुथ्रु जाबाय ओमफ्राय हवा होननानै गाबनानै बाहेरायाव खालामबाय आरोखि दा जोंना दिपेन बर'नि माबाया बेसो जादों दा सियाल जि खारबादों बेना मालायखौ हाखराव फजब माने नाख्रेबनानै खोख्लैनानै बिफद मुक्त खालामनाय दा बेखौसो जों नुदों दा गोरोबजोबनायनि बाथ्रा फर्मुला बहा दा बेनो आरोखि दिनै दा दिनै बिसोर साफा मानसिखौ होखारो दिनै साफा मानसिखौसो माने अपमान खालामो लैजा फोनाङो दिनै सानसुमा खुंगुर बसुमतारी बादि मानसिनि फुथ्ला सावबाय बिसोर बोरै गोरोबनो सोरजों गोरोबनो दा बेखौ लैजा फोनांनानै दिनै नोङो बे माने बिटिसिनि माने पावारखौ सिज खालामसै होननानै बिटिआर एकर्डनि माखासे दफाखौ गाज्रि होननानै हाइकर्टआव केस होनाय जाबाय दा बे केस होनायाव जोंहा चन्दन ब्रह्म दङ खाम्फा बरगयारि दङ मानब गिदिर अनजुलि दैमारि दङ आदा दिनेन्द्र बसुमतारी दङ दा बिसोरनि फुथ्लाखौ बिसोरो जाथि बेरेखानानै जोलै हांगारनानै सावबाय जाथिनि थाखाय जायफ्रा गाबथारनो नागिरदों जाथिनि थाखाय मावदों बिसोरखौ जाथिनि बेरेखा जोलै हांगारनानै खावबायसो दा बिसोरखौ आरोखि अब्ला गोरोबनाया बोरै फैयो आदा दिनेन्द्र बसुमतारीखौ नोंसोरो बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्टखौ नोंसोरो बर' साहित्य सभानि कनफारेन्सनिफ्राय एक्सपेल खालामबाय जाथि बेरेखा होननानै दा नोंसोर दिनै लाजिनाय मोनला नोंसोरो बेखौ होखारनानै दिनै
ज' जानाय बाथ्रा बुंदों बोरै बुंखो नोंसोरो सुबुंसा मुसाहारि डक्टर सुबुंसा मुसाहारि बेखौबो नोंसोर बर' साहित्य गारबाय दा मोजां मोजां मानसि जायफोरा जाथिनि सेन्टिमेन्ट लानाय खोथा बुंदों बिसोर दिनै ओंखारजोबदों बिसोर दा दिनै बोरै बिसोरो ज' जानाय बाथ्रा दिनै बोरै बुङो नोंसोरलाय माबोरै ज' जानो नोंसोरो दिनै जायफोरनि फुथुला सावबाय चन्दनमोननि खाम्फा बरगयारिमोननि बिराद माने जोलैनि हांगार बिसोरो जाथि एखेबारे बेरेखा जाथि द्रहि दा दिनै नै इउ पि पि एल थांनाय लोगो लोगो मा जाखो बिसोर साफा दाना बिराद मोजांसै आरोखि दिफेन बर'मोना वेलकाम बेखायनो बिराद खाथि थाफानानै बिराद मोजां बिसोर गोरोबलायो ज' जानाय बाथ्रा बुंलायदों आरोखि दा दिनै मा जाखो बिसोरो दा दिनै माने बे माने इउ पि पि एलआव ट्रेक्टरनि जायनाखि माबा डिजेल बेजों थुखैनाय लोगो लोगोनो बिसोर दिनै गोथार जाबाय आरोखि सानैबो गोथारसै दानिया दा बे आरोखि दा सावलाबो मेनाबो 17 बोसोराव जेबो बोनो हायाखैमोन माने नांगोल बोनो हायाखै 17 बोसोराव जेबो मावहायाखै होननानै दाय होबाय दा सावला मेना दिनै ट्रेक्टरनि माने थाव दुगैनानै ट्रेक्टर बोनाय लोगो लोगो साफा बिराद मोजां जाबाय क्लिन थारसै आरोखि बिसोर दा दिनै जों बुंनायबो खोनाबावबाय दानिया माने सावला बुंबाय नरकआवबो बिराद मोजां माने दंलै मोजांथार नरकआबो गाज्रि नङा दा नै मेनायाबो सावला माने माबायाव फैनानै सावलानि बाथ्रा लानानै नरकआव फैबाय नरकआव फैनानै बेबो ओरैबायदि गोथार जाफैबाय दानिया सैत्यबादि दानिया एखेबारे बिरादनो हरिचन्द्रनि सैत्यबादि जाबाय दाना बेबो दाना बुंबाय मा जों गोदो माने नांगोलाव थाब्ला 10 किल'मिटार जों लामा मावब्ला 2 किल'मिटारल' 2 किल'मिटार थगायोमोन आरोखि 8 किल'मिटारल' मावोमोन 2 किल'मिटारखौ थगायोमोन माने 10 किल'मिटार जायगायाव दा ओरैबायदि सैत्यबादि जाबाय हरिचन्द्र बादि बे माने नांगोलाव गारनानै थांनाय लोगो ट्रेक्टरनि थावजों दुगैनाय लोगो लोगो साफासै आरोखि दा बे दा नरकआव थांनाय लोगो लोगो साफा गोथार जाहैबाय सावलाबो मेनाबो साफा दा जोंनाव बेबायदि जुदि नेचारजों जुदि नोङो बोख्ल' खालामनानै मानसिखौ सोरखौबा माने ट्रेक्टराव जुदि लांनानै जुदि गोथार जायोब्ला मोजां जायोब्ला गोरोबनाया बोरै फैयो फालाय खौसेथिया बोरै जानोलाय बे दानि खौसेथि बुंनाय बाथ्राथ' ओरैनो भुवा जे माने दाय बारग'लायनाय जों गोरोबनो नाजादोंमोन बिरादनो जों सेस्था खालामदोंमोन बिरादनो आमोखां गोरोबनो नागिरा आमोखां माने माबा गोरोबनाय बिरोधि बे बाथ्राखौ बुंनो थाखायसो दिनै गोरोबनाय बाथ्राखौ बुंनो होननानै जों सानो आरोखि आरो दाबोथ' बुंगासिनो दं नै बिरादनो दाय होलायगासिनो दं गाज्रि बुंनाय खोथा जों खोनागासिनो दं आरोखि दिनै होमबा गोरोबनाया बोरै फैनो बेफोर फैयाखै दिनैसिमबो दा गोरोबनायनि माबायाव दा बेखायनो आं माने बुंनो लुबैयो दिफेन बर'मोनखौ जे जुदि नोंसोरो गोरोबनायनि बाथ्राखौ रियेलि बुंदोंब्ला एजेन्डा थिग खालाम मिटिं पइन्टआ थिग खालाम ओमफ्राय गोरोबनाय बाथ्रा बुं आरो नोंनो माने नों बोरै माबे नोङो मरेल इथिक्सजों नों बोरै गोरोबनाय बाथ्रा बुंनो हायो नोंनो थगायसुला दिफेन बर' नों थगायगासिनो दं आरो नोंनो स्वयं नोंनो इउ पि पि एलनि नोंनो एखेबारे राजकुमार बादि नों जानानै दं दिनै एखेबारे बिजेपिनि देवानि बादि नों खामानि मावगासिनो दं बुंनाय जायो इउ पि पि एल राजकुमाराथ' नंथारगौ दिनै एबसुखौ मावबाय दंमोनलाय एबसुखौ दिनै माने इउ पि पि एलनिसो मोनसे माने ब्रान्स बादि बाहायगासिनो दं दाथ' फारागानो जेबो गैया इउ पि पि एल एबसु दानि एखेयानो दा दिनै बे इउ पि पि एलआव थानानै नोङो इउ पि पि एल केम्पेइन खालाम नोङो बोरै ज' जानाय बाथ्रा बुंनो हायो ना मरेल इथिक्सआ बहा दङ नालाय ज' जानाय बाथ्रा बुंनो नों थांनाय इलेक्सनाव नोङो बिराद एबसुनि फ्लेग लायै बिसोर बिरादनो इउ पि पि एल देरहानांगौ होननानै बिराद केम्पेइन खालामबाय माने करापसन पार्टि हाथाव ओरै होनलायथारबाय एखेबारे दा दिनै नोङो बोरै ज' जानायनि बाथ्रा बुंनो नोंनि ज' जानायनि माने गुना बहा दं ना दिनै नोंथ' दिनै थगायगासिनो मिसा खोथा बुङै नोंबो सेस बे प्रमद बर'आ जेखौ मिसा खोथा बुङो बेखौ बेबो बुंगासिनो दं लासिं सिं एखेबारे दा नोङो बे दिफेन बर'आनो बुंदों जे जों जेब्ला माबा थरख खालाम गाव बुङो जे दावराव देखायनाय बादि जों अमरमोनजों आं डिबेट खालामगोन होननानै गावनो जेब्ला बुङो जों सिटि हरदोंमोन दिफेन बर'नो बे सिटिखौथ' मोनाखैसो होनगोन दाबोखि माथो टिबुललाय जोंथ' लिरना हरदों बेनो जोंबो खोन्थाखादों एखेबारे मा थारिखआव इसु खालामा माया लिरहरदों गावनो बुंबाय डिबेट खालामबाय जों स्टिक लिरहरबाय दा बेखौ दिनै मा बुङोमोनलाय बेथ' डिबेटबो खालामाखिसै सिरि थाबाय बे खिबाबो गुजाबो स्टिकखौ मोनाखै होनगोन नामा बेलाय दा दिनै जेरैखौ बुंदों आरो दिनै बिथांमोनहा बुंबाय डिबेट खालामहायनि जे बि टि सिनिफ्राय गामि दानखौ नागिरनानै लिरफ्लादोंसो होनना बुंबाय दानिया एथ' मिसौलाया एबसुनि प्रेसिडेन्टआ एथ' थगायसुला मिसा खोथा बुंग्रा बे गामि दानख'नाय बि टि आर सुक्तियाव लिरना लाबोनाय बेखौ लिरफ्लादों होननाय बाथ्राया बेखौ एबसुनि प्रेसिडेन्टआ बुंनो हायो नामा एथ' मिसा खोथा मारै बुंनो हायो आरो दिनै नोङो बुङो दिफेन बर'आ बुङो
जे माने माबायाव बिटिआरआव एकेबारे माबायानो डिसिआनो माने फैबाय पार्सियेल डिसिनि पावारखौ मोनबाय होनना बुंलाबायो लासिंसिं पुलिस पावारखौ पार्सियेल मोनबाय होनना बुङो नों एकेबारे डिफेन्ड बर' एबसुनि प्रेसिडेन्टआ बिदि मिसा खोथा बुंग्रा जायोब्ला बे एबसुखौ बे गोथारथिया थानांगौ एबसुखौसो फोथायनांगौ दाथ' बिदि बुंबाय थायो दा दिनै गोबां बाथ्रा दं दिनै रन्जन दैमारियाबो बे जेलनिफ्राय उदां जासिगोन बे बिटिआर सुथि होनना बुंनाय हयथ' जोंसो 9.4 लिरना गारबाय जे बे जायनाखि हाइनास केस गोनां बे रावबो जेलनिफ्राय गवा आरो बिसोरनि केसआ उइद्र' जाया नोंसोर लिरना गारबाय बे रन्जन दैमारि बोरै बुंनांगौ दा बेनि थाखायसो दिनै बुंलाफैबाय रन्जन दैमारि माने एकरजों माने गसिगोन होनना बुंबाय नोंसोर मुसि लिरना फैयो नोंसोर मुसि बुङो दा नोंसोरनि बुंनायफ्रा गासिबो मिसा खोथा नङै खोथाखौ नोंसोर बुंबाय थायो थगायनाय खोथा बुंबाय थायो दा बेबायदि थगायनाय सरित्रजों नोंसोर ज' जानाय खोथा बुंब्ला बिसास खालामनो जोंबो गोब्राब मोनो माबोरै ज' जानाय बाथ्रा बुंदों आरो दिनै बे बिटिआर सोदोब बाहायबाय थानाय लासिंसिं सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ नोङो कनस्टिटिउसनेल माखासे सिस्टेमफोरखौ नियमफोरखौ कनस्टिटिउसनाव जानाखि सेंसन खालामबाय लिरनानै दोनबाय एफिलिएसन मोनबाय दा दिनै बे नामखौ बियो बोखारनानै नङै नाम बुंबाय थायो बिटिआर गभर्नमेन्टनो बहा बिटिआर गभर्नमेन्ट दं दा डिफेन्ड बर' होनना बुङोब्ला लासिंसिं आरोखि जोंनि एबसु प्रेसिडेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टसो होनना बुंग्रा जायोब्लालाय नों मिसा खोथा बुंबाय थायो नोङो आरो बेजों लोगोसे माखासे बिदि बुंबाय थायो बिटिआर गभर्नमेन्ट नामा बिदि बुंलाबाय थानो लासिंसिंनो दा बेफोरबायदि मेन्टेलिटिजों बेफोरबायदि मानसि जे जायफ्रा बिटिआरखौनो बिराद गिदिर माने सोरगोफुरि बायदि साननानै लायो बिटिआरआसो देरसिन बिटिसिनिफ्राय देरसिन होननानै बुंनानै लायो दा बेबायदि मानसिया दिनै ज' खालामनो नागिरनाय ज' जानो नागिरनाय बाथ्रा बुंनाया एखेबारे मिनिंलेस जों बेखौ बिसास खालामबा गोब्राब मोनो आरोखि दा बेखायनो रायजोफोर दा जों बे नङै बायदि खोथा बुंनायखौ जों गोथौयै स्टाडि खालामनांसिगोन सोर नंगौ बुंदों सोर नंखाय बुंदों बेखौ जों बिसार खालामनांसिगोन नङाब्ला जाथिया हाखराव गोलैसै जाथिया अलखदाव गोलैसै दा जों बेखौ नुनो मोनबाय रायजोफोर बयबो साबधान जा सांग्रां जा जों बयबो रायजो राजाफोरखौ जों खावलायहरो